बिदिनो बारा मोजां नङा हाब्रु कारेन्टबो गैया गाज्रिथारमोन बिराद गाज्रिमोन दासो माने एसे मोजाङाव मोजां फैहांबाय दं आरो गोदोथ' हाब्रुआ फेन्दासिमोन गोदो फिसाफोरखौ बानानै एकदमबारे मालाबा स्कुलाव दोनहैबाथाय माबा माइ गायनाय बायदि जालाङोमोन लामाया आरो थ' दायो 6ल'हाय 6 घरल'थार 6 घरल' जोंनियाव न'ब्रै जाबाय बेयाव न'से ओमफ्राय बै हाब्रुबारि फोथार गेजेराव न'से बिदिनो साननायफ्राथ' थांनांगौफ्राथ' थांजोबखाबाय ओमफ्राय दायो थांजोबबाबो जोंहा दा सुबिदाफोर मोजां गैया साख्रि बाख्रि थानायबासो गोजानाव बारस्लायनो हागौमोन ओमफ्राय दैलाङावहाय जेनेबा गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलायनि सुबिदायाथ' एसे बेखौथ' बुंनांला न'आवनो लामाफ्रा बेनोखा नालाय औवा दालां दङ जेने थेने सिगांफ्रावथ' बिदि नंबावामोन खोब जादों 5 बोसोरसोल' जादों आरो लामा बानायनाया जुदि मालाबा आरो जुदि बेमार आजारफोर जायोबाथ' एसे प्रब्लेम जायो खोमा दां थांलाय फैलाय माबा बेलायाव लामाखौ नायनानै नङा होमबा इदिखौ मुगैनानै जेनेबा न'खरबेसे खारथारनाय जाखो जायगाखौ लानानै आरो जेनेबा मुगैनाय बायदिथ' नङा गावबागाव सुबिदा नालाय गामिफोराबो मुगैया बयबो जेराव फैबाथाय माने थांफिननो बालायनायसो बायो निजोम नालाय निजोम नालाय थांथारनाय बायदिबाथ' गोदोनिफ्राय हमबाथ' गोबांथार थांबाय हाग्रा दानजेननायनि मानसिफोरखौ नोजोर लानानै आरो जोंनि मेगनाव थांनाया बिनिफ्राय न'नै जानानै दङ होमबा आदायाबो जेबो बेनिफ्राय माबा दोरोदनायनि प्लेनिंफोर दं नामा भबिसतफ्राव दोरोदना साननाय गैथ'वा दासान्दि गैथ'वाना माथोलाय माबा मा भाषा खोनासंखो मिरि फैलायबाय ब्रा सार्जन फुलि ना मा होनो माने मिरिसो खोनासङो होमबा आदा माथो मिरिसो खोनासङो माथोलाय मा खालामदोंलाय फालाय संग्राय हेबनि माथो लामाखौ नायना बिराद खस्थ' मोनथारबायलै आङो दा नोंसिनाव उफाय गैयाना र' दा आं एसे रायलायगोन ओरैजाय ओरैजाय थांगोन र' आं ओरैजाय मा सुदों इयो मानामुनिजों माजों संगोन फालाय आयौ आलासि सोर अबाव हन्थापारानि माबानिबा नारायणपुरनि ना दाबायदियाव बेफोरबायदि जिखौ सोंलालै बाजै माने जेरावखि थाङा माथो जोंनि बर' हिन्जावफोरखौ बिदि जि सोंनाय बा जि दानाय बा दख'ना दानाय गामसा दानायखौ नुला बेखौ मा दागोन गामसा नामा गामसासो ना आंनो जिरायनो होबाय नोंना मा नाम सुसिला मा बसुमतारी बेसेबां क्लासाव फरायो 6आव स्कुलाव बाव सनापुर बोरै थाङो स्कुलाव लामाया माबायदि जायो दैलाङाव हाब्रु ओमफ्राय मालाबा दैलाङाव स्कुल थांनो बायोना नों हाब्रुखाय थाङो नोंसोर मालाबा बाबाखौ नामा बाबा आं बेयाव फरायला आंखौ ओजोंनो दोनहैदो आङो हस्टेलाव थानोसै बा अबेबा रुमाव थानानै लेखाखौ फरायनोसै आं होननानै नोंबो रोंबाय सोंनो आइयै सोलों दे रोंनांगौसो नोंबो रोंबाय ना रोंगौ नोंबो रोङो दोंसो नोंलाय बेसेबां क्लासाव आंना माबा 10आव अबाव दायो स्कुला दा नोलबारियाव फरायो नोलबारियाव नोंसोरथ' जेनेबा दायो क्लास 10 मोनबाय मेट्रिक होखांबाय बै समाव माबायदिमोन लामाफोरा दा नोंसोर जेनेबा बै समाव जेनेबा बेनिफ्राय थांलाय फैलाय खालामनाय समावहाय ओरैजायसो थाङो नोलोबारिखिजाय नोंनाथ' बेयाव नङा दा नोङो बेयाव मानो फैदों ओमफ्राय मा जायो नोंनि लोगो जायो मालाबा दैलांफ्राव फैबाय थायोमोन ना फैयोमोन माबायदि मोनो दा नों बे जायगाखौहाय दैलाङावथ' फैनो हाया खोमा लामा दंना अब्लाबो लामाफोरावथ' नोंसोरथ' जुथा मुजाथ' गानना फैनो हायामोन खोमा ना हाया ओमफ्राय नों जेनेबा मा बुंनो सानो दा बे जायगाखौहाय आरो बिदिनो बारा मोजां नङा हाब्रु कारेन्टबो गैया कारेन्ट गैया ना ओमफ्राय दानि जुगावथ' बेफोरबायदिखौ दालामोन आंनिबा सोंलामोन आरो ना माने हाथायावनो मोनखाजोबो नालाय ओमफ्राय दाना खिन्थिदो नोंना जायगाया माबायदि खबरा माबायदि दानि दिनाव जिबो दानो रोङा मानोबो रोंला बिमा बिफाया एसे फोरोङाब्ला जानायखाय दसे दाथों होननानै फोरोंनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंनि जायगाखौ एसे खोन्थादो माबायदि आंनि जायगायालाय बिदिनोसैहाय थानोलाय मोजां ओमफ्राय बिदिनो आरो सुबिदाफ्रा गारि मथरनि गैया नालाय
बिदिनो खस्थ' मस्थ'बाबो सोलिलांबाय आरो जोङो ओमफ्राय नोंना जेनेबा जोनोम जायगाया बबेमोन जोनोम जायगाया माबा बयजोंथिफुर बयजोंथिफुर ना आदसा जोङो बेयाव फैनाय जाबाय आरो जेनेबा बेयाव फैनाया खै बोसोरसो जाखो जाबायहाय आङो 2009आवनो हाबा जादों ओमफ्राय बै समाव माबायदिमोन जायगाफ्रा गाज्रिथारमोन बिराद गाज्रिमोन दासो माने एसे मोजाङाव मोजां फैहांबाय दं आरो गोदोथ' हाब्रुआ फेन्दासिमोन गोदो ओं फिसाफोरखौ बानानै एकदमबारे मालाबा स्कुलाव दोनहैबाथाय माबा माइ गायनाय बायदि जालाङोमोन लामाया आरो बिदि आरो दा आरो जों दा माने जुगा एसे सोलायबोबाय दं आरो ना गाबोन समफोरनि दिनफ्रावबा एसे मोजां जालांबावगोन दां आरो जोंनि फिसाफोर एसे देरबावबा नङा होमबा ओमफ्राय दा बेयाव ओरैनो खै गरसो दङ दा जोंनियाव बेयावथ' दायो 6ल'हाय 6 घरल'थार 6 घरल' जोंनियाव न'ब्रै जाबाय बेयाव न'से ओमफ्राय बै हाब्रुबारि फोथार गेजेराव न'से आरो फोथार गेजेराव दंबायसो मिरिफोरजों आदसा ओमफ्राय नों मालाबा माबाफोर सानो नामा जेनेबा जायगानि माबाफोरखौ माबायदि जाजानो लुबैयो दायो मोजां जाजानो लुबैयो आरो दायो जोंनि पन्सायत एरियाफ्राव मोजाङै मोजां मावनानै मोजां जाजानो लुबैयो दा मोजांखौनो माथो इलेक्सनफोर होबाबो माथो लामाफोरखौनो मोजांखौनो खालामफैया माथो ओमफ्राय दा जेनेबा दाथ' नोंसिना माबे पन्सायतआव गोलैयो नोलोबारि जेनेबा पन्सायतनिफ्राय बेफोरबायदि लामा सामा बा न' बांफोर जेबो सुबिदा मोननाय जायाखै नामा न'खौथ' मोनफेरखायाखैनो जेनेबा ओमफ्राय दायो नैबे जा एसेखिनि थाबायनो हरदोंमोन बेबो जोंनो माबानिसो मा होनो अट'न'मास काउन्सिलनिसोमोन बे लामाया ओमफ्राय दायो पन्सायतनिफ्रायथ' फैफेराखैनो जाहैदों देग्लायफोर फैगोन ना फैया एसे दाथ' जेनेबा खाथियावथ' स्कुलथ' गैया जाहैबाय स्कुला जोंना सनापुरावसो दा जेनेबा मालाबा सानो नामा जायगाफोरखौहाय आं मालाबा बे जायगायाव थाथारलाहाय जेबो माबा गैया गारना थांसै होननानै बिदिनो साननायफ्राथ' थांनांगौफ्राथ' थांजोबखाबाय ओमफ्राय दायो थांजोबबाबो जोंहा दा सुबिदाफोर मोजां गैया साख्रि बाख्रि थानायबासो गोजानाव बारस्लायनो हागौमोन दा बिमा बिफानि थायावनो थानाय जाहैबाय आरो थेवबो मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरनाय बे बेलेगफोर जायगाफ्राव जोङो थांबा नुयो माखासे माने सरकारनि अनसुंथाइ बिराद मोनो खिन्थु लामा सामाफोरखौबो जों बिराद मोननाय बा नुनाय जायो खिन्थु नैबे बाथ'पारा होननाय गामियाव आङो फैनानै माखासे नुफैबाय माखासे माने कारेन्टआबो बर्थमान गैबावासोमोन दासो बर्थमान आं दानि फैनायाव कारेन्टनि बेबस्थाखौबो होनाय नुदों आरोखि बोसोरसे जाबाय ना थेवबाबो कारेन्टआ फैयाखै दा ओमफ्राय आङो र' आदाजों एसे रायज्लायनोसै आदायाबो मा सानदोंथाय आदाजों खुलुमबाय आदा नोंखौबो माबोरै खबरफ्रा मा होनोमोनलाय राजु फंबाय खबरा बोरै जायो गोजोननाय थाबाय बेरायफैनायनि थाखाय खबरखौथ' मोजां गाज्रि गेजेरावनो होननांसिगोन बेयावनो रायजो जाबाय थानाय नालाय जोनोमानो बेयावनो ओमफ्राय मालाबा माबाफोर प्लेनिं लादों नामा साननायफोरा माबा बबावबाफोर बायदिसिनाफोर साननानै दोनदों नामा थांनायनि जेबो माबा प्लानिं गैया जायगायानो माने बेयावनो नालाय आरो आजिखालि बेबायदि हा मोननोबो एसे गोब्राब दा जोंनिया बे एकदम फुराना नियादि जाहैबायना रेभिनिउ भिलेजफोर बायदि थानाय लामा सामा गैयाबाबो थानायनि थाखाय निजोमखाय मोजां मोनो माने थानो स्रि गारि मथर जेबो गैया नङा होमबा ओरैनोथ' जेबो गैया थेवबो नै दा लासै लासै जाबोगासिनो दं बारु जाद्रायाखौबो बुंनाङा जेनेबा जोंनि समाव आफामोननि समाव जायाखैमोनबाबो दा फिसाफोरनि समाव लासै लासै जालांसिगोन ओरैनो जेनेबा बेयाव फैना खै बोसोरसो जाखो बायदि बोसोर माने जोंनि जोनोमानो बेयावनो जोंनो दा 38सिम हाबबाय आफामोनाबो बेसे गोबावनिफ्राय थानायमोन आरो आफामोननि सिगांबा सोर दंबावोमोन बेखौथ' मिथिला दानि आफामोना मालायनि हाखौसो बायना लाखिदों जेनेबा बेखौ एक्सुवेलि बे गामिनि एखेबारे मोजां नामा मा नाम एक्सुवेलि बाथ'पाराखौनो होनो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय दा गावसिनि गोदोनि पान्डुलिपि लिरना दोननाय बायदियाव 1972 बिदियाव इस्टाब्लिस माबा 1972 बेयावनो ना मायाव गायसनना दोननाय दं आरो बिनि सिगां खिन्थु बिनि सिगां आरो हाग्रा दाननायनि उननिफ्रायसो गामि बहायनाय माबाफोरखौ नाम दोननायफोर माबा दोनो नालाय ओमफ्राय दा ओरैनो बेयावहाय जेनेबा गभार्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइफोर जेबो मोनथ'थाराखै नामा माथो लामा दालां जेखौ नायबाथ' बिदिथ' गैया होननांगोन गैयाखौनो होनथ'नांगोन आरो दासान्दि गैयाखौनो होनथ'नांगोन दा लासै लासै जागासिनो दं आरो कारेन्टआबो बोसोरनिया जाबाय खुन्था गायजेननाय बोसोरसे जादों ओमफ्राय थार सोमफैबाय थांनाय बोसोराव ओमफ्राय देग्लाय जइन खालामफैनो गोनांमोन ओमफ्राय अर्डार मोनाखै होनना थादों दाख्लै खबर लादोंमोन आङो अर्डार मोनथ'वाखै नोंसिनिल' नङा बेलेगनिबो दङ एखे ग्रुपखौ ज' खालामसै जादों आरो ओमफ्राय जेनेबा नोंसिनाव नैबेयावहाय सोलोंथाइ लानो थाखाय बा जेनेबा स्कुलानो जा हाइ स्कुलानो जा एबा एल पि स्कुलानो जा बेनिफ्राय जेनेबा बेसेबांसो गोजानाव थांनानै जेनेबा लाहैनांगौ जाहैयो स्कुलाव थांनायाथ' बेनिफ्राय जोंना एक नं सनाफोराव थाङो 2 किल'मिटार जागोन जोंनो बेनिफ्राय फरायबोदों नालाय खाथियाव दं आरो भालागुरि खिन्थु लामा गैयिनि थाखाय लामा गैया खाथिमोन खिन्थु ओरैबायथ' जेनेबा लामा थाबाथ' खाथि बेयाव माने 1 किल'मिटारबो जायाना 1 किल'मिटारबो जाया 200-300 मिटार जागोन आरो मिटार
लामाफ्रा दङमोन गोदोनिफ्रायनो दोनबाय थाखानाय ओमफ्राय सिगाङाव खामानिखौ मावबोदिया नालाय माथावरि बायदिबो खोआसै लासै लासै गोमालांजोब्बाय औ बेखौबो जेने थेने ओमफ्राय दैलाङावहाय जेनेबा गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलायनि सुबिदायाथ' एसे बेखौथ' बुंनांला माथो होनबावनो लामाफ्रा बेनोखा नालाय औवा दालां दङ जेने थेने सिगांफ्रावथ' बिदि नंबावामोन हमना ला खोब जादों 5 बोसोरसोल' जादों आरो लामा बानायनाया जुदि मालाबा आरो जुदि बेमार आजारफोर जायोबाथ' एसे प्रब्लेम जायो खोमा दां थांलाय फैलाय माबा बेलायाव लामाखौ नायनानै नङा होमबा इदिया होनदों आरो देग्लाय जेने थेने आर्ट फिलिं सेन्ट्रेबल गोग्लैदों औ मा जायो बे समाव अर्डार मोननायलायथाय दैज्लां समावसो मोनफैबाथाय आरो बन्द'आनो जागोनलायगोन ओरैनो जेनेबा बे गामिनिफ्राय जेनेबा जायगाखौ मुगैनानै जेनेबा न'खरबेसे खारथारनाय जाखो जायगाखौ लानानै आरो जेनेबा मुगैनाय बायदिथ' नङा गावबागाव सुबिदा नागिरो गामिफोराबो मुगैया बयबो जेराव फैबाथाय माने थांफिननो बालायनायसो निजोम नालाय थांथारनाय बायदिबाथ' गोदोनिफ्राय हमबाथ' गोबांथार थांबाय हाग्रा दानजेननायनि मानसिफोरखौ नोजोर लानानै आरो जोंनि मेगनाव थांनाया बिनिफ्राय न'नै जानानै दङ होमबा आदायाबो जेबो बेनिफ्राय माबा दोरोदनायनि प्लेनिंफोर दं नामा भबिसतफ्राव दोरोदना साननाय गैथ'वा दासान्दि गैथ'वा ठीक আছে गोजोननाय थाबाय आदानिसिम मा जाहैबायना आङो दायो फैनायाव माखासे लामानि कन्डिसनखौथ' आं नोंथांमोननो खेबसा लाना फैखाबाय आरो बे बेलायावनो आङो दहायनो बुंखादोंखि बे गामियाव आंबो बेयाव जोनोम जानाया दिनैसिम माने 30+ जाबाय खिन्थु बेलेग गामियाव फ्राय आं गिदिंजोब्बाय हाबजोब्बाय खिन्थु नैबे बाथ'पारा होननाय गामियाव आं दिनै फार्स्ट आगान होफैबाय आं माने सिगांनिफ्राय खोनाबाय थादों आरो थांलाय फैलायबो खालामदोंमोन ओरै सेरजों थांलाय फैलाय खालामो लामाखौ गैया होननानै आङो सिगाङावबो मिथिखादों खिन्थु आं दिनैहाय माने फिजिकेलि गावनो भिजिट खालामनानै फैथारबाय नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै दिन्थिबाय आङो गमामायैनो माने बियो खोनानायजों आरो नुनायजों माने सैथो खोथा आरो बेयाव रायजो जानाया दिनैसिम जुदि 30+ जुदि जाबायब्ला खिन्थु दिनैसिम माने गभर्नमेन्टनिफ्रायबो माबा मोनसे स्किमफ्रा फैनांगौमोन खिन्थु बेयाव मा खारन बेखौथ' आंथ' बुंनो रोंला थेवब्लाबो बिनि बेलायावहाय जाबायदि जेनेबा मोननांगौ बेफोरबायदि सुबिदाफोरखौहाय आं नुवाखै दासिम माने बेयावहाय नुनायाव जेनेबा सरकारफोरनि न'फोरखौबोथ' मोननांगौमोन इमान गोबावसिम रायजो जानायनि बेला जालायलाय हिसाबै आरोना थेवब्लाबो आं सानोखि माने फैबाय थानाय समफ्रावहाय जाहाथे बिथांमोनखौबो बिथांमोननि रायजो जानायखौबो जाहाथे भगबाननि सायाव आंबो माने प्रार्थना गाबनाय थाबाय जाहाथे बिथांमोनहाबो माखासे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनो बा आरो बिथांमोनहाबो मोजां राम मैनो रुजु रुमै रायजो मोनजालांनो हायो आफा इसोरनि खाथियाव आंबो बिथांमोनखौहाय आर'ज गाबबाय आरो बे गामियाव आं फैनानै मोनसे नैबेखौहाय नोजोर बोदोंखि बेलेग गामियावहाय बा बेलेग जायगायाव लामा सामा खाथिफ्राव माने दावराव जायो खिन्थु नैबेयावहाय माने बिराद निजोम आरो एकदम साइलेन्ट बिराद मोजां मोनो बोरैबाबा बेफोरबायदि जायगाफ्राव थानो आरो थेवब्लाबो ना आङो दिनैहाय नोंथांमोननो नैबेखौहायनो भिडिअखौहाय लानानै फैनाया बेनोखि माने सिगांनिफ्राय खोनाबाय थानानै खिन्थु फैनाय जायाखैमोन दिनै फैनानै आंबो नुबाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननोबो बे भिडिअखौ बानायनानै दिन्थिबाय दै नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोननियासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरनानै हरबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि अननायावनो बा नोंथांमोननि सापर्टआव दिनैसिम आङो बिदिनो मोनसे मोननैबा भिडिअ लाना फैबाय थादों आरो फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदिनो मोजां बारो बेफोरबायदिनो कन्टेन्ट बा मालाबा बेफोरबायदि मोजां मोनसे माबा लाना फैबाय थानो हायो आरोना ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बा गोलाव खालामला एसेल' आङो लाना फैखाबाय बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय होमबा आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसेलाय अके आरो बाय